बरगयारिजों इउपिपिएलआव जयनिं जाहैनाय मावथिया फिन बिपिएफआव। खाम्फा बरगयारियाबो फिन बिपिएफ दोलोआव फैफिनगोन नामा? थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जयनिंनि सिगां रादाय होनाया फेलें जादों नामा? खाम्फा सारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लाइबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन, खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबल जायाखै। खाम्फा बरगयारिजों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैनाय दिनेश बसुमतारिया इउपिपिएल दोलोखौ नागारना फिन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैयो। थारैनो इउपिपिएल दोलोआव खाम्फा बरगयारिया जा थांखिजों जयनिं जाहैदोंमोन बे थांखिया जाफुङाब्ला प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ खाम्फा बरगयारिया नागारगोन नामा? खाम्फा सारनि जि इउपिपिएल दलाव हाबनायनि जि उद्देश्य आंजों मोनसे क्ल'जलि हिसाबै रायलायबाय थादोंमोन जे इउपिपिएलआ बिजेपिजों माने मिलायनानै सिङाव गोरोबनानै गेलेगोन 100%। गतिके आङो इउपिपिएलआवनो बारनानै आङो फरटिन चिरां दुवाराव टिकेटखौ मोनखागोन, बे हिसाबै ज' थांनानै टिकेटखौ लानानै गेलेदिनि बिदि होन्दोंमोन। खिन्थु दिनै नुबाय जे दिनै दिलीप सैखिया बिथाङा बुंबाय एसे उनाव जे बिजेपिया हारसिं, इउपिपिएलआ हारसिं, बिपिएफआ हारसिं बेखिनि गेलेगोन होननानै बुंबाय। बिनि उनावथ' आं सिन्था खालामबाय बेथ' बोरै जालायखो। दा बेनिफ्राय बहुथ आं सान्दों साराबो हयथ' माबा मोनसे नार्भास माइन्ड दं खोमा गावनियाव, आं बेखौ सिन्था खालामदों। बिटिसि बिसायख'थियाव खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि गेलेनो मोनाब्ला इउपिपिएल हान्जाखौ नागारगोन नामा? खाम्फा बरगयारिजों इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैनाय दिनेश बसुमतारिया बिपिएफ हान्जायाव जयनिं जाफिनना मा फोरमायखो डिजिटेल बर' निउसनि गेजेरजों मिथिना लानि फै। खाम्फा बरगयारि बिथांजों माखासे दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मददगिरिफोरा जयन जादोंमोन। बिथांमोनाबो बिपिएफआव फैफिननायनि सारा दं नामा? एक्सुवेलि फैगोन, आंजों जिखिनि कन्टेक्टआव दङ उइथ नेम हिसाबै आङो दिनै बुंथ'ला। उइथ नेम हिसाबै जुदि बुङो गाबोन माबा मोनसे सोरनावबा हाबफैनो हागौ, बिनि थाखायनो आं बुङा। बेजों जिखिनि जयनिं जादों मथा मथि 5%सोल' थाबोगोन, बाखिथ' बहुथ मानसिफ्रा आरो फैदेरबावगोनसो आंहा आसा दं आरो।